जोंहा जेबो फेक्टर जाया दा इउपिपिएल पार्टी होननायानो गैखाला दा प्रमद बर'आ थांनाय जे राज्य सभानि इलेक्सन बेवहाय गावनो 15टा एमएलए सिटखौ फाननानैसो दिनै बे राज्य सभानि एमपिखौ देरहाखानाय 15 जन एमएलएफोरखौ फानजोबनांदों बियो फैगोन बिसायख'थिनिखौ ओमफ्रायसो माखासे बिजेपिनि एमएलए बिथांमोना दिनै प्रमद बर'नो भट होदों ओंखायसो राज्य सभानि इलेक्सनाव बिथाङा देरहानो हादों दिनैहाय दिसपुर सल' जात्रा बिनि सेकेन्ड फेज दिनै बेखौ जों बतझराव आरम्भ खालामफैदों हाग्रामा महिलारि सार दैदेननायाव जोङो फार्स्ट बारनि थाखाय जोङो दिसपुर सल' जात्रा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट बेवहाय खालामखांबाय बे मोनसे फेज जोबलांबाय आरो नैबे ब्लक लेभेलाव मोनफा मोनफा जोंहा जोंनि इउथ्सफोरनि गेजेरजों जोङो जे मोनसे दिसपुर सल' जात्रा बे मेसेजखौ होनो थाखाय जों रायजोफोरनो दिनै बेयाव नुजाफैदों गोजोननाय मोनदों दिनै बेवहाय हाजार बतझरानि माखासे पार्ट मोनब्रैल' प्राइमारि दं बेवहाय हाजार मानसिया बाहागो लाफैदों दा बेनो फोरमान जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि साफ्रोमबो थिखाजानाय जोंनि बिजाथिफ्रा गोरलैयैनो देरहालांगोन आरो आसाम सरकाराव जोङो मोनसे लायन शेयार हिसाबै मोनगोन एनडिए सरकाराव जोङो खमैबो 7 केबिनेट मन्त्रि मोननायनि मिजिंआ दिनै जोंहा रोखा जाबाय टिकेटखौ दिनै पिएमबि मिटिं जागोन बे पिएमबिनि मिटिं जोबखांनायनि उनावनो जोंनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिला सारा डिक्लेयार होसिगोन 15टा जोंहा दङ दा बेवहाय माखासेयाव फ्रेन्डलि जानो हागौ आरो माखासेयाव जोंनि बिपिएफआ हारसिङैनो गेलेगोन दा जेखिजाया जोंनि उद्देश्यआ बेनो जोङो दिसपुराव मोनसे शक्तिशालि सरकार नांगौ एनडिए सरकार नांगौ आरो जोंनि आसामखौ गोख्रों खालामनांगौ आरो जोंनि बिटिसिआबो बिनि गेजेरजोंनो गोख्रों जानांगौ आरो बिटिसिनि मोनबा जिल्लाखौ जोङो जौगाहोनाय बिनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो खामानि होनो हानाय साख्रि बाख्रि होनो हानाय लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासिबो जेंना सोलोंथाइनिफ्राय आराम्भ खालामनानै लामा दालां स्कुल कलेज दिनै भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय दिनै बेबादिनो गोबांथार डिपार्टमेन्ट मेडिकेलनि डिपार्टमेन्टआव जोंहा गोबांथार समस्या दङ हस्पिटाल दं डाक्टार गैया बेफोरबायदि गोबां दङ साब सेन्टार बानायदों नार्स गैया डक्टर गैया जानानै दङ दिनै स्कुलफ्रा बायहं जिहं अबस्था दा बेफोरखौ गासिबो थिग खालामनायनि थाखाय जों आसाम सरकाराव जोंनि 15 जन एमएलए खामानि मावगोन आरो बेबादिनो मोनसेनिफ्राय मोनसे जोंनि समस्याफ्रा जोबलांगोन जोंहा मोनसे फोथायनाय दं जोंहा जेबो फेक्टर जाया दा इउपिपिएल पार्टी होननायानो गैखाला दा प्रमद बर'आ थांनाय जे राज्य सभानि इलेक्सन बेवहाय गावनो 15टा एमएलए सिटखौ फाननानैसो दिनै बे राज्य सभानि एमपिखौ देरहाखानाय 15 जन एमएलएफोरखौ फानजोबनांदों बियो फैगोन बिसायख'थिनिखौ ओमफ्रायसो माखासे बिजेपिनि एमएलए बिथांमोना दिनै प्रमद बर'नो भट होदों ओंखायसो राज्य सभानि इलेक्सनाव बिथाङा देरहानो हादों दा बिथाङा ओरैनो जास्ट नाटक गेलेदों दिनैहाय माने बेहाय टिकेट लाग्रा मानसिखौ नागिरनानै मोनाखै जायनि जाहोनाव दिनै जलेन बसुमतारिया दिनै टिकेट लायाखै गावसो गेलेनो गोनां जादों दिनै जिरन बसुमतारि बिथाङाबो टिकेट लायाखै बिथाङासो गेलेनो गोनां जादों दिनै बे माबायाव बाक्सा समस्तियाव जे गावसिनिनो थाखानाय सासे बर' एमएलए नङा होमबा टाइटेला बर'मोन मा नाम मोनथाय बेनिया बावलायलांबाय आङो दा बिथाङाबो दिनै टिकेट लायाखै राकेशआ गावनो गेलेनांदों थारमाने टिकेट लाग्रा मानसि गैला इउपिपिएलआव ओंखायनो जानला मोनला साधारन मानसिफोर राकेशमोन बादि जायफ्रा दक्षता गैया दिनै बेफोरबादि बिथांमोनासो टिकेट लानो गोनां जादों आरो दा ओंखायनो बिथांमोना देरहानायाथ' जेबो गैखाला आरो बे बिसायख'थियाव जेननाय लोगो लोगो इउपिपिएलनि साफ्रोमबो एमसिएलएआ प्रमद बर'नि बादै गासिबो बिपिएफआव हाबजोबफैगोन बेखौ जों नुहुरखादों आरो रायज्लायफैबाय थाबायबो धनन्जयआ खेबबासो रायज्लायफैबाय दावबायसायाबो 10 बारसो रायज्लायनाया बेबादि आरो राकेशआबो दा माने एबारखौल' नेदों बिथाङाबो दा बिदिजोंनो सासेबो थाहैनाय नङा प्रमद बर'आबो दिनै बियो बे एमएलए इलेक्सनाव जेनखांब्ला दिनै बे हयथ' बिजेपि दोलोआव हाबसिगोन बेबो रोखा जानानै दङ दा बिनि थाखायसो राज्यो सभायाव बे देरहाखानाय आरो दा बेफोरबायदि जाखागोन खिन्थु सोरबाया मोनाखै सोरबाया मादों खेबसेनोथ' रावजोंबो होबोनो होनो हाया रावनोबो जों नेक्स्ट जायफोर मोनाखै नेक्स्टआव होगोन दा मोनसे समस्तियाव 1250 जनल' आइबिएस होदों दा खय हाजार मानसि दं बेखौ हिसाब खालामबानो जाबाय मोनसे समस्तियाव खमसे खम 80,000 बहाबा 1 लाखसिम दंहैयो दा बे खेबसेनो होजोबनो हायो नामा दा बे जागोन बे इउपिपिएलनि माखासे आइटि सेलफ्रा बेफोरखौ नायनानै नंबां जाबां खालामलाबायनो नागिरो बे जेबो खामानियाव गैया दा जोङो बयनिबो फारि फारि होलांगोन एबार जों फार्स्ट फेजनि थाखाय जोङो होखांबाय आरो नैबे आगस्ट'नि उनावहाय जोङो इलेक्सननि रिजाल्टनि उनावहाय आरो गोदान लिस्ट खालामबावलायगोन बेवहाय मोनलायगोन आरो एबार नेक्स्टआव मोनैया 27-28आव मोनहैलायगोन 5 बोसोराव बयबो मोनजोबगोन आरो बिपिएफआनो सरकार जाबाय थाखागोन सोरथो मोननै बाखि थानांगौ बे इउपिपिएलबो गैखाया जेबो गैखाया थांनाय बाराव बिटिसि इलेक्सनाव जों 28टा देरहाखाबाय बिजेपिआ मोनबा बिसोर 7टायाव मोनसे गानानै दा बिसोरना 6टाल'सै नङा होमबा आरो सोरथोबा थाबावनांगौ
जेबो पार्टि गैला BPF आव अपोजिसन गैला माबायाव BTC आव अपोजिसन पार्टि गैला रोखा जाबाय आरो बे माने पागल नाखाय कि सागल माबा कि होननाय बायदि आरोखि माने बोरमाया गासिबो जाजोबो फान्थाव गलांखौबो जायो नङा होमबा थिग बेबादिनो गर्जन बादियासो माने बेसलेस लिडार बियो गोदो आन्दलन समावबो केरेलायावसो खारखोमानानै थाफैदों NDPफ्रा जेब्लाखि सिसफायार होयो PGACB लिडार जाद्ला फैलायबाय आरो मालाबा PGACB गारनानै आरो मालाबा बे PGACB बोखावलाबायनानै लिडार जालायबाय आरो बिनि उनाव BPF आव फैलायबाय बुरलुंबुथुर रादाब बानायलाबायलायबाय थाखा फैसा जानानै ब्लड आरो कंग्रेसआव थांलायबाय मालाबा बेबादि माने मोख्रा मानसिफोरखौ रावबो बेस होआ रावबो दाम होआ बे सासे दाम गैयै बिथा गैयै मानसि बे जाबाय सासे बर'नि कालसारखौ मिथिया बियो बिनि हिन्जावआबो केरेलियानसो दा बे केरेलानि माबाखौसो मिथियो बियो दा बेबायदि जेखि बुङा सोरबा सासे बर' आइजोआ दख'ना गानो ना मा गानो बे जेबो मिथियानो मिथिबाय दा बेबादि मानसिया जोंनि सासे गोथार आइजो नेताखौ बिदि बुंनो समाया हायोबा खमासो बिनांगौ बियो मानो होनबा बे बर' आइजोखौ सनमान होनो रोङाखै बे प्रमद बर' बादि बेबो हारसा हिन्जाव लानाय नङा होमबा केरेलियान हिन्जाव लादों दा एखे जातनि मानसि बिसोरखौ बुंनानै लाब गैया बिसोर जेखि होना मानो बर' समाजा बिसोरखौ गनायाखै ओंखायनो थांनाय बिसायख'थियाव बिथांमोना लाथिख'ल' जानो बाखि थादों नङा होमबा माने बिसोरनि खोथाखौ रावबो खोनासङा थारमाने ओंखायनो बिथांमोना जेखि इलेक्सन जाया मानो जेनबाय थागोन 2030आव जोङो नमिनेसन होबानो देरहानाय जाहैसिगोन BPF आ बे आरो रावबो टिकेट लाग्रा मोनखाला नालाय जोङो ओरैनो देरहालांबाय आरो मालाय